जोबोद गोजोननायजों नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे UPPL दोलोनिफ्राय आरो NDA हिसाबै जों जिथु दङ भारतीय जनता पार्टी असम गण परिषद बे मोनथाम दोलोनि जयै जोंनि खौसेथिनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म जाय बिथाङा चिरां जिल्ला UPPL दोलोनिबो आफादगिरि जाय बिथाङा थांनाय 2015निफ्राय 2020नि गेजेराव सासे निसिमा समष्टिनि MCLA महरै जोंनि जे पार्लियामेन्टारि सिस्टेम बे सिस्टेमखौ मोजाङैनो मोनथिखानाय सुबुं आरो बिथाङा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम आफादगिरि महरै बै समाव हारिखौ सिबिबोनाय हारिनि अनबोनाय हारिनि थांनाय थैनाय थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोनाय आरो UPPL दोलोआव सासे गागि दैदेनगिरि महरै बिथाङा दङ जोंनि UPPLनि मिरुनि बारग' केसियार बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनैहाय दोलोआ बिथांखौ सायख'बाय 37 नं सिदलि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिथांखौ बिजाथि महरै फोसावनायाव आङो जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो साबायखर जासिदों आरो बे मदद होनायनि थाखाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों AGPनि फारसेनिफ्राय मानगोनां असल बरा बिथांनिसिम आङो साबायखर जासिहरदों आरो जिल्लानि जोंहा AGP आरो BJP जों खौसेयै निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनै जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि बिथांनि मुंखौ दिनैहाय फोसावनो हाबाय आं मिजिं खालामो बिथाङा रायजो राजानि निस्सय जोबोद मोनसे अनसायनाय मोनगोन आरो जाय अनसायनायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों जोबोद मोजाङैनो बारलांनो हागोन आरो बिथांखौ सायख'नानै जोङो दिसपुराव जोङो फाथायहरगोन दिसपुराव फाथायहरनानै जोंनि चिरां जिल्लायाव गोबां हारि माहारिया बाव दङ बे चिरां जिल्लायाव मोनसे समाव गोबां रोखोमनि जोंनि हारिनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव गेना गोरोन्थि सानलायनाय गावजों गाव माने फोथायलायनो हायै मोनसे थासारि दंमोन बे थासारिखौबो गैया खालामनायाव बिथाङा आरोबाव मोनसे खामानि मावनो हाबावगोन आरो जोंनि हारि माहारिखौ लानानै जे जौगासारनाय बेजों लोगोसेनो UPPLनि जोंनि गोजोन खौसेथि लाखिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो हारिनि समान जौगानाय समान मोनथायनि थाखाय जिखिनि खामानि मावगोन बिथाङा देरहालांनानै बे खामानिखौ आरो साबसिनै हामसिनै मावबावनो हागोन बेनिखायनो आङो दिनैहाय बिथांनि मुंखौ फोसावनाय लोगो लोगोनो आङो जिथु बिनि बारग' MLA बे हिसाबै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा फैबाय थानाय समाव सिदलि बियाबखौ आरोबाव मोनसे जांख्लायाव बिथाङा लांनो हाबावगोन बेजों जोंनि सिदलि रायजो राजाफ्रा जोङो लुबैनाय बायदि बिथांनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावनो हागोन बेखिनिखौ आङो मिजिं खालामदों